हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआवहाय बयखौ बरायनाय जाबाय लोगोसे फुंनि गोजोननाय बयनिसिमबो हगारनाय जाबावबाय जों दायो खालामाथियाव थांनो ओंखारदों ओरै फंबायफोर दं लोगो दं माखासे सानैया थांग्रोबाय जों दा खालामाथियावहाय थांसिगोन नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दोनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना बेयाव फैयोब्ला नैयाव एन्ट्रि खालामनांगोन नै हाबिनि सिगां बेयाव एन्ट्रि ओइ लोगोफोर लामायाथ' डेन्जारखा हाद्रि खुजोबखायो हेलमेट नङाबा दाफैखा गनावबो नङाबा हाद्रि जाजोबनांगोन नोंसोर आं गाखोबाय माने सासे सालायग्रा नङाबा भिडिअआनो खेबजाया उफाय गैया जोंखानो आं गाखोबाय बे फंबायो बारा गोजान गैथारला मोनथारनोसै फाइनालि जों दा खालामाथि सफैबाय जों गारियाखौ बेयावनो दोनबाय नै दायो जों एसे बेरायनोसै जोंजों लोगोसे नोंथांमोना नायदो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांबाय थागोन थ' बिदिब्ला एसे मांखालाबायनोसै एसे फटकफोर लालाबायनोसै आरोना हा गोसोमनि थाखायनो बे खालामाथि नाम मोनदों आरोना भिउआथ' जोबथा बरिया बेरायनोसै ओइनो हारसिं फट' लागायनो मानसिफोरबो दंफैयो एसे बेरायफैदों ना ओमफ्राय बाइकजों फैजायाला आंनिबा ना जोबथा हाद्रि जायो जोंखौ मेमब्रांसै ओइ हाजो गाखोनांगौ नैबेखौ जोङो दायो एसे हाजो गोजौआवहाय फैबाय एसे भिउखौ नोंथांमोन देखायनो थाखाय आं गोजौआव फैदों मांखोगासिनो दं ओमफ्राय साबधान दे लोगोफोर हाजोआवहाय एसे मोजां थाबाय बोरैबा गालुंबाथाय नों मा जागोन मिथिया आरोना आं रेउसो हमथागासिनो नै लोगोफोर लै बोरै थाङा नोंसोर जों हा बे गाहायजों बोरैथो मांखोखोब्रा ओरैलाय बोरै मांखोआब्रा हा वाह ओए कोशिश करूँगा धीरे धीरे से भी जाएगा इसोरनि अननायाव जेबो जानो जाबाय वाव हमथासांगासिनो लोगोफोर नै एसे हुसियार लोगोफोर नङाबा जाया हाजो गाखोनायाबो जै गोलैबाथाय गैलाना ओइ फाइनालि मोनहां जाथारबाय वाव बोरै थांखो नै ओइ मेंनाया आयै बोरै जाखो वाव थांनो हाबावो हायो थांलालै गोजौआव थांलालै भिउखौ नायदो एसे लोगोफोर हाजो गोजौनिफ्राय मेङोलै लोगोफोर जों दा गाव थांफिनसिगोन बारा खेला खालामजाया नामायसिगोन ओइ दाफैसै थांनांसिगोनमोन नै ओइ पेरासुट दंब्ला बिरस्लाय जागौमोन ने आं बिजों फैदों ओमफ्राय Oh.
फैदो लोगोफोर नायाव एसे नायनांसिगोन माबायदि रोखोम ओमफ्राय थाबायनाया एसे साबधान लोगोफोर नङाबा जै गारलुंबाय थांखागोन आरो गाहायाव ओरैनो लोगोफोर बगामाथिबो दङ ओरैहाय गफदबो गोसोमबो जोंनिजों जों दायो थांगासिनो बे गुफुर हायावनो गोजौआव ओरै गोसोम ओइ गराया जोंना खरसा खेलायदों कमला लानो नागिरदोंमोन ओमफ्राय कमलायानो मोजां गैयालै ना फिसा फिसासो गोरलै गोरलैसो ओमफ्राय 80 पिसावहाय 80 पिसाव मा होनो 450 होनदों ओमफ्राय गोरलै गोरलै मा खालामनाय जाग्रा होजानाय नङा बेखायनो लायाखिसै आं बेयाव मा मोनजायो भुटानाव हाबनायनि मुङावहाय नैखौ जाबाय बे जोंनि इण्डियाआवबा थाइबाल' दा बेवहाय 10 रुपिसनो औ देन्जार दाम ओमफ्राय कमलाखौलाय लानो गोसो जायाखिसै गोरलै गोरलैसिन ना बिदिनो लानाय जायाखिसै बेखौ जानानै थांनायसै जों थांफिननोसै दायो बेलासियाव ना थांफिननोसै आरोना जों अखा हानोसै नै हाला जा बारबाय ना जोंथ' सिजोबखागोन जा अखा हाबाथाय जों सिजोबबाय आरो जों बेखायनो हाख'थाखौ थांनो नागिरबाय थांनांसिगोन आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो हायोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर थाबैनो 1K खालामहो बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय